दावराव जालायबाय नै गानि खाथियाव थांहोबावला लामाखौनो गारिखौ लाखिजोब्बाय फरेस्ट अफिसखौ देख्रुबजोब्बाय गैला रानीकाटा पुलिस सूरज वीडियो कर रहा था फरेस्ट अफिसाव रानीकाटा अफिसखौबो देख्रुबजोब्बाय गैला लामाखौबो थांहाला भाई चेक मंगाई दीजिए भाई देखिए वो रानीकाटा लॉकडाउन लगी जाएगा सेस फरेस्ट अफिसखौ सावजोब्बाय नै गारि गंसेबो गैला लासै सेस Office of the Forest Range Officer Ranikata Forest Office सावथालफोरजों फरेस्टनि मानसिफोरजों जादों सावथाल आरो फरेस्टफोरजों जादों बुख्रुबजोब्बाय सावजोब्बाय फरेस्ट अफिसनि जा बुस्थु दङ सेस बिल्डिं लागौ नै बेखौ सावना गारबावबाय नै गंसेखौबो
Sige, buru nih. Oke, kita coba etis dulu. चोर या शर्मा चोर तो इतने वो यार निकल जो कोई मचेल का सूप दूध ना गड़ी ले तो पासी लोगnya Guys, गिनानै थांबाय नै दखानखौ Air gas and fire.